खुलुमबाय बे समाव आङो जुमदार रादाब अनसायगिरि नोंथांमोननि गेजेराव मोनसे हाबाफारि दिन्थिनाय आखायाव लादों बेनो जाहैबाय दतमायाव थानाय जिके एकाडेमि जायखौ बुंनाय जायो गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमिया दिनै रुपाथि मायथाइनि जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव आङो दंफैयो दा बिथांमोननि रुपाथि मायथाइया थांनाय 27, 28, 29 बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै खुंनो लादोंमोन दा दिनैहाय जोबथा हाबाफारि बे जोबथा जिके एकाडेमिनि बिथां प्रिन्सिपालनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा बे फरायसालिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय सिगांदों। सानथामनि हाबाफारि लानानै सिलभार जुबिलि खुंनाय जादों मानोना दिनैसिम जोंनि फरायसालिया गुरुदेव कालिचरण एकाडेमिया 1994आव गायसनजादोंमोन आरो दिनैसिम बे फरायसालिया 2019 मायथाइयाव बिदिनो 25 बोसोर आगान सुरबाय दा बेनिखायनो जोङो गासै फरायसालिनि एसएमसि बडि दतमा आन्चलिक ब्रह्म आश्रम आफादनि सोद्रोमाफोर आरो फोरोंगिरि स्टाफ जयै जों सावरायलायनानै सिलभार जुबिलि खुंफुंनायनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे सिलभार जुबिलिखौ जोङो सानथामनि हाबाफारि लानानै 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालि बेखौ लानाय जादों। दा दिनै जोबथा सान थांखांनाय 27 आरो 27 अक्ट'आव जोङो माखासे फरायसालिनि फिरफिला उरायहोदों सिगां हाबाफारि हिसाबै बेजों लोगोसेयै जोङो सिलभार जुबिलिनि मुङै फिरफिला उरायहोदों आरो जायफोर बे फरायसालियाव खामानि मावनाय जेरै एसएमसिनि सोद्रोमाफोर बारग' एसएमसिनि सोद्रोमाफोर आरो जे फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै खामानि मावबोनाय आरो बे फरायसालिनि आश्रमाव फुजारि हिसाबै जायफोर दंमोन बिथांमोनहा रुंसारि जालांबाय बे रुंसारि जालांनायनि नामै जोङो बेवहाय हमेज मावदों। दा थांनाय नैबे 27 अक्ट'खालि जोङो बेजों लोगोसेयैनो जोङो 28 अक्ट'आव जोङो सिलभार जुबिलिनि नेरसोन हिसाबै जोङो मोनसे फाउन्डेसन स्टन गायसनदों आरो बे फाउन्डेसन स्टनखौ जोङो जोंनिनो क'क्राझार वेस्ट समस्तिनि मानगोनां एमएलए रबिराम नार्जारिनि दारै जों बेखौ बेखेवदों आरो बेजों लोगोसेयैनो गोदान बिल्डिं जे बे फरायसालि मुङै गोदान बिल्डिं गायसननाय बेखौबो बिथांनि आखाइजोंनो मैया बेखेवनाय जादों आरो ओइदिनखालिनो जोङो मा खालामबावदों फरायसालियाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिबो लादों बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो गायजेनग्रा हिसाबै दतमा गार्लस हाइ स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि श्री दिप्ति प्रसाद ब्रह्म बिथांखौ जोङो गायजेनग्रा हिसाबै जोङो बिबान होदों। बिनि उनाव जोङो बे सिलभार जुबिलिनि मुङै बाथि सावनायबो हाबाफारि लादोंमोन बे बाथि सावनाय 25 बाथि जिहेतु बे फरायसालिया 25 बोसोर जानाय हिसाबै जोङो 25 जेवारि बाथि सावनाय हाबाफारिबो मावफुंदों आरो बे हाबाफारिखौ जोङो जोंनिनो एसएमसिनि बारग' आफादगिरि श्री दुर्गा महन बसुमतारी बिथांखौ सिगां बाथि सावजेनग्रा हिसाबै सावहोनाय जादों। बे फरायसालिनि बारग' फरायसाफोर जायफोर बे फरायसालिनिफ्राय 2007 मायथाइनिफ्राय मेट्रिक पास जालांदों बे मेट्रिक पास जालांनाय फरायसाफोर सोरबा इन्जिनियार जाहैबाय सोरबा बहाबा साख्रि मोनहैबाय सोरबा एमए पास जाबाय बेफोर जोङो गासैफोरखौ हांख्राय हरजोबनानै बिसोरनि थाखाय मोनसे एक्स स्टुडेन्ट मिट जों बेखौ खालामनाय जादों दा बेयो मैया जानानै थांबाय खुब मोजां जादों मोजां रिप्रेजेन्ट खालामदों आरो खोब बुंनो थाङोब्ला साक्सेसफुल जादों बादि आङो हमनानै लादों दा दिनैहाय जोङो मोनसेल' दहाय फुङाव जों मा खालामबाय प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामबाय
बे गेलेनाय आयदा आरो ओमफ्राय हारिमुवारि बादायलायनाय आयदाखौ जोङो दाखालि सिगां दिनाव 27 अक्ट'आव जोङो खालामनाय जादोंमोन। दिनै ओमफ्राय सेमिनार जानायनि आगोल जोङो बान्थाखौ राननानै होबाय फरायसाफोरनो। दा दिनै बे सेमिनाराव जोङो जोंनि फरायसाफोरनो लोगोसे जोंनि बे फरायसाफोरनि गार्जियान आरो लकेल इन्टेलेक्सुयेल आरो आगोल बारग'लांनाय फरायसाफोरनो माखासे मेसेज होनो थाखाय मिथिहोनो थाखाय जोङो स्पेसिफिक मोननै टपिक खालामनानै बे सेमिनारखौ खालामनाय जादों। आरो बेवहाय जोङो फुंखा हिसाबै रिसर्स पार्सनेलिटिनि गसाइगाव बिएड कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर अजित कुमार बर' आरो सुरत नार्जारि क'क्राझार कलेजनि बारग' प्रिन्सिपाल बिथां सानैखौ जोङो रिसर्स पार्सन हिसाबै जोङो हांख्रायहरनाय जादों। नाथाय दुखु गोनां बाथ्रा दिनै सुरत नार्जारि सारा बिसेस खामानिनि थाखाय नुजाफैनो हायाखिसै। अब्लाबो जोङो बिथांनि जायगायाव जोङो CITनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसार बिहुं ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनानै बिनि जायगायाव लाबोदों। दा मा आयदाखौ लानानै दिनैनि बे सेमिनार सावरायमेलखौ खुंनाय जादों आरो आयदाया जाहैबाय टपिकआ मोननैल'। बे टपिक मोनसेया जाहैबाय मा साफ्रोमबो मानसिहानो बिबान दङ समाज गोग्गो समाज दानाय सोलोंथाइ। आरो बे आयदायाव जोंहा सार डक्टर अजित बर'आ बेखौ बुंदों। दा बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों जोङो आं आसा खालामदों जोंनि फरायसाफोर आरो गारजेनफोर आरो बारग' फरायसाफोर हयथ' बिसोरो बुजिनो हादों आरो बेखौ बुजिनानै बिसोरो हयथ' बेखौ फल' खालामगोन आरो बेबादिनो जोंनि समाज गोग्गो समाज दानायाव बे हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो।